मिजिंनि गोदान प्लान। गावसिनिसो रेसिडेन्ट मोनखो ना माखो बे मोसौ माखासेयालाय दारमास्टिनि। लामायाव आदार सावफ्लेबाय थानाय मोसौफोरा मिजिंनि रायनायखौ एसेब्लाबो बुजिदों जानांगौ। बेनिखायनो बाबांसिनैब्लाबो लामा हगारना होयो। दसे उनाव मिजिंआ सिबलाखावलाङो। मिजिं औवारि। सरायकला खाथिनि बालाबारि गामियाव गंसे नखराव जोनोम मोनदोंमोन मिजिं औवारिया। नखराव बिसोरहा गासै साब्रैमोन। बिमा बुधबारि, बिदा गुथाल आरो बिनानाव सिमां रानि औवारि। सिगां समाव बोसोरखौ फुरायनो थोब्ले माब्ले जायोमोनब्लाबो गुथालआ राजखान्थिगिरिफोरजों ओंखारफानायनिफ्रायनो दा बोसोरखौ मिनि खुसियै फुरायनो हासै। मिजिंआ गोरोंद्राय नङाब्लाबो रोंद्रायथारैबो नङामोन। BA आनजादखौ कक्राझार सोरखारि फरायसालिमानिफ्राय पास खालामनानै दासान्दि साख्रि नागिरनायाव नांथाबगासिनोथार। सिमां रानि औवारिया उन्दैनिफ्रायनो मेलेम गोनांखामोन। बियो कक्राझार बिद्यापीठ स्कुलनिफ्राय मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन आरो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान मोनथाम आयदायाव लेटार लानानै दा कक्राझारनि CIT आव फरायगासिनो दं। बेबादिनो बिसोरनि नखरा सोलिबाय दंमोन। नाथाय व्हेर देयर इज जय सेडनेस उइल फल' टु होननाय इंराजियाव मोनसे बाथ्रा दं। सिमां रानिनि एडमिसन जाखांनायनि सप्ता खननैनि उनावनो गुथालआ बे बुहुमखौ नागारलाङो अरायनि थाखाय बिमा, फंबाय आरो बिनानावनि गोरबोआव हाजासे दुखु गालांनानै। बै समनिफ्रायनो नखरखौ नायनांगौनि बिबाना मिजिंनि आखायाव गोग्लैदों। मिजिंआ बिनानावनि सिमांखौ बिजौआवनो खेबस'ना होनो सानाखै। बायदि बायदि प्लान खालामदों बियो बिनानावनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो। थिग बेबादिनो मिजिंनि गोसोआव मोनसे गोदान प्लान जाखांनायसै। बोरैबा हरै साख्रि नागिरथिंबायनानै सम थांहोआलासे बिमाजों रायज्लायनानै साबसिटियाव अट' गंसे बायनो थि खालामनायसै। जेरै साननाय एरै खामानि। मिजिंआ अट' गंसे बख'मारनायसै। मिजिंआ दिनै अट' सालायजेनगोन। सोरां बारां सिखारनानै दुगैस्रां लोबस्रां बाथौ गुदियाव आरज गाबस्रांनानै थाब ओंखारलाङो मिजिंआ सरायकला अट' स्टेन्डआव पेसेन्जार जमहैनो। नेयोसो नेयो रावबो पेसेन्जारखौनो मोनाखिसै मिजिंआ। उनथाराव गार्लस स्कुलनि सासे फरायसुलिया अट'आव गाखोनानै सालायनो थिननायसै। मिजिंआ सोरखौबा मोनबावगौबा दसे नेबावनो सानदोंमोन। नाथाय फरायसुलिनि टाइम जाथारबाय होननानै बुंनायाव मिजिंआ सासेल' पेसेन्जारखौ लानानै दों सालायबोआसै। मिजिंआ अट'खौ स्पिडैनो सालायबोदों। 2 किल'मिटारसो बारनायनि उनाव मिजिंआ दसे थाथ'नो गोनां जानायसै लामायाव माथामसो मोसौ उन्दुथेनानै थानायनि थाखाय। पेसेन्जार मोनबोयैनि रागा जोंखादोंमोन जानांगौ। बिनि सायाव खेबथाम गाहाम हर्न होसेयावबो सिखारैनि खुगाजों होगदावहरदों मिजिंआ। गावसिनिसो रेसिडेन्ट मोनखो ना माखो बे मोसौ माखासेयालाय दारमास्टिनि। ससे थांबावनायनि उनाव हाब्रुबारियाव खेबसेबाव अट'खौ लाखिबावनाङो मिजिंआ सासे मानसिनि फाव खालामनायाव। बै मानसिया मोनसे स्लिप फिसा होनानै मिजिंनाव 10 रां बियो। मिजिंआ मानसिखौ एसे मोजाङै नायो। आखाइ आथिं थिगैनो दं, मावनानै जानो हाथारो। मिजिंआ गोसो सिङाव सानो, जानो हागौ गोदान मुगानि बिबायारि। मिजिंआ रांखौ हरनो एसे दग' मग' जायो। उनाव अट'आव गाखोनाय फरायसुलियासो अट' भाराखौ हरखानोसै होननानै 10 रां बख'नानै हरो। बिब्दि 10 थाखा 20 थाखा होबाय थानांगौबा आं साबसिटिनि रांखौनो सुख'नो हानाय नङा। अट' सालायनायावनो सानबाय थायो मिजिंआ। आदा बेयावनो लाखिदो फरायसुलिनि रावआवसो सुथि मोनखाङो मिजिंआ। बिनानाव राङा? आदा दहाय हाब्रुबारियाव हरनायालाय? थब्लङै बुंलाङो फरायसुलिया। बावदोंसो होननानै सालायलाङो मिजिंआ। अट' स्टेन्डआव सौहैनानै अट' ड्राइभारफोरखौ रायज्लायनाय खोनायो गाबोन आरो समफोर बन्दनो। मिजिंआ मोजाङै सोंफिनो, नंमारगौ बन्दमार? दिनैबो बन्द गाबोनबो बन्द जाबाय थायोब्ला अट' सालायनानै मा लाब जानांगौ? गावखौनो गाव रागाबो जोंद'बो मिजिंआ। आदा जोंना फर्म फिलाप जानोसै 4,000सो थांनो हागौ। लास्ट डेटआ माब्ला? नेक्स्ट उइकनि फ्राइडेआव। दिनै रबिबार। मिजिंआ गामाखालिनिख्रुइ एसे थाबसिन थांदों। बियो मिथिगौ रबिबाराव पेसेन्जारफ्रा होंगो दोंगो जालायथारो। दसे उनावनो मिजिंनि अट'आव पेसेन्जारफ्रा जाय फाराफारि गाखोफैजोबो। मिजिंआ स्टार्ट होनानै सालायलाङो। हाब्रुबारियाव लाखिनो थिनदोंमोनब्लाबो मिजिंआ दिनै लाखियाखै। थिउ खारथारलाङो।
खाथियाव थानाय पुलिस मिलिटारिफोरा गल' नायहरो। फैफिननाय समावबो मिजिंनि अट'आव पेसेन्जारफ्रा बुंजोबो। ससे लामा फैनानै बिखुङाव बेग बानाय सासे सेंग्राया मिजिंनि अट'खौ लाखिनानै बबेसिम थांगोन सोंनानै खिथु उनाव थोन थोन गाखोयो। मिजिंआ सिगां समाव जायगा गैला होननानै गाखोनो बादा होदोंमोन, नाथाय बिनानावनि फर्म फिलआपनि बाथ्राखौ गोसोखांनानै जेबो बुङाखिसै। टाउनाव फैनाय मानसिफोरा दसेनो बयबो जाय फाराफारि न'आव थांफिनजोबदों। बाजाराव मैगं फानफैनाय फायखारिफोराबो मैगंखौसो लानो ना माखौसो लानो जालायथारदों। टाउनाव दसेनो 144 दारा फोसावदों। सोरबा सेंग्राया सासे पुलिसनि हाथियारखौ सेना खारदोंनो। जेरावबो स्ट्रिक्ट चेकिं सोलिदों। मिजिंआ हाब्रुबारिसिम मोनफैबा पुलिसफ्रा गंसे उइंगारखौ चेकिं खालामगासिनो दंमोन। उइंगारखौ थांनो थिननानै मिजिंनि अट'आव चेकिं खालामो पुलिसफ्रा। पुलिसखौ नुनानै लामायाव गाखोनाय सेंग्राया गिनानै मोखां सोमहाबजोबो। दसे उनाव पुलिसफ्रा बै सेंग्रा लानाय बेगखौ चेकिं खालामो। नायनानै नुबाय बेग सिङाव गंसे हाथियार दं। लोगो लोगो खाथियाव थानाय पुलिसफ्राबो बेंखनफैजोबो। दसेनो थासारिया दुंहावसिन जायो। ओरै मिजिंआ गिनायजों गोलोमस्रावजोब्बाय। सेंग्राखौ एसे खनायाव लांनानै सोंलु सोंला खालामहैयो पुलिसफ्रा। हुरा हुरा थावबो सोबाहोलाङो। मिजिंआ पेसेन्जारफोरखौ गाखोनो थिननानै स्टार्टल' होहांदोंमोन। बे समावनो सासे पुलिसआ मिजिंखौ नुवा नुस्लाबा थाव सोबाफैयो। पेसेन्जारफोरखौ गुबुन गारिजों थांनो थिनहरो। मिजिंआ बिनानावनो फर्म फिलआपनि फैसा हैथारनांगौ होननानै बुंबायबायदोंमोन, नाथाय पुलिसफ्रा हगार हराखिसै। मिजिं आरो बै सेंग्राखौ लानानै पुलिसफ्रा थाना फारसे